सेंसन जाबाय जोंहा एबसुजों माने नांलायलायनाय जाबाय गोविंद बर' देरहायासै 25टा भटआव जेनबाय जों गोजानाव थानांबाय चन्द्र ब्रह्म बुंदों सार डिसेम्बर मासाव बिटिसि इलेक्शनखौ जाजानो लुगैयो इउपिपिएल होनना बुंदों चन्द्र ब्रह्म बेनि सायाव नै डिसेम्बर नङा जोंथ' नभेम्बरावनो जाजानो लुबैयो चन्दन ब्रह्मआ दासो धुमकेतु बायदि ओंखारनानै माने जानला मानला खोथा बुंबाथ' जानाय नङा इउपिपिएलआ नभेम्बरावनो जों इलेक्शनखौ जाजानो लुबैयो आरो दायो जेनजानो गिनानै बिपिएफआ इलेक्शनखौ जाजानो बादों सिगांबो बादोंमोन एप्रिलावबो दाबो बादों दाथ' माने बिराद गाज्रि जेनगोन बिपिएफआ ओंखायनो इलेक्शनखौ जाजानो बादों नाथाय इलेक्शन कमिसना जे इलेक्शनखौ खुंगोन बेयो सियर 2020 मायथाइयाव बिटिआरखौ खालामनानै सानसुमा खुंगुर बसुमतारिया बुंदों जे बिटिसिनि इलेक्शनखौ बा इलेक्शननि जि पावारखौ खोमानाय आरो जोंनि रायजो मोननाय जि मोनथायखौ बेखौ खोमाबाय होननानै बुंदों सानसुमा बे लामाखौ रोखासो खालामबाय दिनै बिएससिआ जुदि लामाखौ क्लियार खालामदोंबा बिटिसिआ खालामदोंबा बिटिआरआबो खालामदों दा बेवहाय सानसुमा खुंगुर बसुमतारि बिथाङासो आन्दायदों जों आन्दायाखै रायजो राजाया रावबो आन्दायाखै दा ओंखायनो आं खावलायदों सानसुमा खुंगुर बसुमतारि बिथांखौ जों बयबो रेसपेक्ट होयो मान होयो अनो दा दिनै बिथाङा लामा आन्दायनाङा गावनि खामानिखौ गाव मावबाय आरो हारिखौबो माने लामा गाव आन्दायनानै मोनसे मिसलिड खालामनो नाजानाङा बेनिख्रुइ बारा मोननाय नङा बिपिएफआथ' बबे सिटआव देरहागोन दा मोनसेबो सिटआ रोखा नङा फरायसालिफोरा खुलिनायनि मोनसे डिसिजन लाबाय बिनि सायाव सारा माबायदि बेयो मोजाङानो जादों गोबां सम लकडाउनाव बन्द जाबाय स्कुलफ्रा खालि जोंहा स्कुल जि माने स्कुलनि अथरिटी आरो गभर्नमेन्ट एसे सिनसियार जानांगोन आरो जोंहा गार्जेनफ्राबो बा फरायसाफ्राबो सिनसियार जानांगोन बेयाव थांनायाव जाहाथे एसे डिस्टेन्स मेनटेन खालामो आरो सोरबा लोमजानाय साजानायफोरखौ जाहाथे स्कुलफ्राव थांनो होआ बेखौ एसे स्ट्रिक्ट खालामोबा बेयो प्रब्लेम जानाय नङा होननानै आं सानो जोबनायाव मोनसे सारा जेराव थाङो ब्रह्मपुत्र जेराव थाङो बेयाव लोब लोब रायजो राजाफ्रा साइकेल सालायनानै आथिं थाबायनानै गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाफायो मेलाव बिनि जाहोना मा होनना सानो सार रायजो राजाफोरा मोनसे सोलायनायखौ लुबैदों आंहाथ' आं हिसाबै जेबो गैया आंबो सासे माने बर' फिसा आंबो सासे बर' हारिनि सोद्रोमा दा बेवहाय आंहा गोबां माबा माबि बिदि गैसोआ नाथाय रायजो राजाफ्रा जिहेतु सोलायनाय लुबैदों दा बे हिसाबैनो दिनै मेल मिटिंफ्राव बयबो लोब लोब बाहागो लादों थेंक इउ बिटिसिनिफ्राय मा मावखो दिनै बबे मोनसे जिनिसखौ बानायखो सोरबा मुंख्लंनि नामावनो माबा मोनसे मोजां खालामखो ना सोमावसारनायनि नामावनो माबा मोनसे खालामखो ना जोंनि सोरबा सेंग्रा सिख्लाफोरखौ साख्रि होखो ना दाउ अमा बोरमा फिसिना जानो थाखाय दिनै माखासे सनाव बिटिसि एकर्ड जाबाय 2003 सनाव बिटिसि एकर्ड जानानै इन्टारिम काउन्सिल जाबाय इन्टारिम काउन्सिलनि इएमआ वाटार रिसोर्सनि इएमआ देरहासार बसुमतारिमोन दा बे 2000 सनाव जेला दैबाना फैयो उदालगुरि बाक्सानि मानसिफोरखौ मदद खालामनायाव जोंबो बिराद खामानि मावदों बे माथावरिफोर बायनायाव बिराद दंफां दानना होनाय मानाय बिराद खामानि मावदों जोङो उनाव थांनानै बै इन्टारिम गभर्नमेन्टआव मोनसे डिसिसन जाबाय बिथिङाव मोजां मोनखो नोंथांमोना जिहेतु नोंथाङा गुबुन पार्टियावबो जइन जानो हायोमोन दा ओरैबायदिहाय जोङो जेन माने इउपिपिएलआव जइन जानायनि थांखिया बेनोदि जे इउपिपिएलआ भबिष्यत माने सरकार दानो हानायनि थाखाय मोनसे गोहोथि जानानै ओंखारबोदों बे कारनाव जोङो बिजेपिखौ नागारनानै जों दा इउपिपिएलआव जइन जाफैदों आरो साबेसे जइन जादों नोंसोर दिनै जों दा बिजेपि आरो जिहेतु एनडिएफबि आरो बिपिएफ आरो बिनिफ्राय जितु बल बिनि जोङो 6 सुबुङा जइन जाफैदों इउपिपिएलआव नोंथांमोना आसा बायदिना इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दागोन होननानै आसा दङ थारैनो आसा दङ इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दागोन होननानै आरो बे सरकारा माने गुबैनो जरुर माने भबिष्यत माने जोंनि बे सरकारखौ मोजाङै मोजां दैदेनलांनो हागोन होननानै आं आसा खालामथारनानै आं इउपिपिएलआव जइन जाफैदों आरो बर'नि सायाव नोंथांमोना बेसेबां फोथायनाय दं प्रमद बर'नि सायाव आं 100% फोथायनाय दङ बिथांमोना कनस्टाबल बा सेंग्राफोर लाइमोनफोरखौ कनस्टाबल होनो आसा खालामनाय आसा खालामनाया 100% माने आसा खालामो आरो बिथाङा जे सरकार दानो हायोब्ला माने लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ माने गुबैनो माने दैदेनलांनो हागोन होननानै आं बुंथिनाय जादों आरो जिहेतु बिजेपि सरकारा जिहेतु जोंनि बिटिसिआव जिहेतु सरकार दानो हाया बे कारनाव आङो दिनैनि बे सानाव इउपिपिएलआव जइन जाफैदों